खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किनिकां ब्रह्म क'क्राझार जिल्ला बिसानि गोदानै दाफुंजानाय बिबानगिरिफ्रा समायखिरा लादों। क'क्राझार जिल्ला बर' महरगिरि गौथुमनि गोजाम आफादखौ सिफायनानै 2 बोसोर मावनाय समनि गोदानै दाफुंनानै लानाय आफादनि बिबानगिरिफ्रा दिनै समायखिरा लादों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय बैराथिजुलि न'ब्लाङाव दिनै सानजौफुआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बर' महरगिरि गौथुमनि गोदान बिबानगिरिफ्रा समायखिरा लायो। बे गोदान आफादाव सावथुन दिहुनगिरि फावगिरि रिलेन्द्र नार्जारीखौ आफादनि आफादगिरि आरो थाखानाय गाहाय नेहाथारि हालब्रे ब्रह्मखौ फिन गाहाय नेहाथारियाव बिबान होनानै माखासे सोद्रोमाफोरखौ लानानै दाफुंनाय बे गोदान आफादा दिनै समायखिरा लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि एबा समायखिरा लाहोगिरि आलासि महरै बाहागो लायो मिरु बिसानि लोगो आफादगिरि दीपक रामसियारिया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बर'नि गिबिसिन सावथुन बिथोनगिरि मिरु बिसानि जुरे बर्डनि मासिगिरि जोंदाव बड'सा फावखुंगुर उमेश ब्रह्म, मिरु बिसानि बोसोनगिरि अशोक दैमारी, लोगो आफादगिरि मनजिल बसुमतारीमोनजों लोगोसे गोबां गोदान गोजाम गागि फावखुंगुर फावखुंग्रिफ्रा बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला बिसाया दिनै नैबे सेरफांगुरिनि नैबे बिबा भवनाव बिथांमोना अथ टेकिं सेरेमनि बे हाबाफारिखौ खुंदोंमोन। बेवहाय आं खाफाल गोनां होनना बुंनांगोन जे थांनाय सेप्तेम्बर दाननि 7 खालाराव बिथांमोना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ क'क्राझार टाउनाव दाफुंदोंमोन आरो बेनिनो बिथांमोना दिनै अथ टेकिं सेरेमनिखौ बेवहाय खालामबाय। बेवहायबो बिथांमोना मिरु आफादनिफ्राय आलासि महरै आंखौ लिंहरनाय जादोंमोन। बेवहाय फैनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों जे दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि मुंदांखा फिल्म मेकार जोंदाव बड'सा बिथांजों लोगोसे आगुनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अशोक दैमारी आरो आगुनि मुंदांखा बर' सावथुन दिहुनगिरि मनजिल कुमार बसुमतारीजों लोगोसे दिनैनि गोदान गोजाम गोबां महरगिरि बिथांमोनानो बेवहाय बाहागो लादों आरो दिनैनि बे मेला एबा अथ टेकिं सेरेमनिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंदों होननानै आं मिरु बिसानिफ्राय बेखौ मोनदांदों आरो बिथांमोननि बे आफादा फैबाय थानाय समाव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव गोबां अबदान होगोन आं बेखौ मिजिंथिदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो बर' सावथुनखौ मुलुगदांखा खालामनायनि मोनसे मिजिंजों दिनै बिसाया गोबां हाबाफारिफोर लाबोगासिनो दङ आरो बेवहाय आर्टिस्टफोरखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय बा क्वालिटि क्रिएट खालामनो थाखाय जोङो बायदिसिना हाबाफारिफोर लाबोबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ जोङो दासिम 4 एवार्ड फांसन बर' सावथुनखौ लानानै मावफुंलांबाय। दा फैगौ 25 नभेम्बरावबो जोङो गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव 6 बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेवहाय गाहाय आलासि महरै बलिउडनि सासे लेजेन्ड एक्टर फिमेल बिथां पद्मिनी कलापुरी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसेनो आसाम आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन मुंदांखा फिल्म प्रडिउसार एक्टर डाइरेक्टर बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जोंनि बड'लेण्डनि जेसेबां रिंगु दामसाफोर दं एबा एक्टरफोर एबा टेकनिशियानफोर बयबो बै हाबाफारियाव बाहागो लागोन। दा नैबे गोदान जोलैनि बिथांमोननि जा माने इयुन बेखौ नोजोर बोनानैनो एबा बिथांमोनखौ जोङो नेसनेल लेभेलसिम लांनो थाखायनो जोङो बायदिसिना हाबाफारिखौ लादों। मिजिंथिदों दिनैनि जोंनि महरगिरि बिथांमोना गावखौनो सासे राफोद महरगिरि महरै गावखौनो गायसननो नाजागोन जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनिफ्राय गोजानाव थानानै सासे महरगिरिनि गुबै आखुथिखौ समाजनि गेजेराव दिन्थिगोन आरो जोंनि जा नोजोर आरो थांखि बेखौ जाफुंसार होनायाव बिथांमोनाबो क'क्राझारनिफ्राय स्पेसियेलि गोबां
बिहोमा होगोन होननानै आं सेन्ट्रेल बिसानिफ्राय मिजिंथियो। दिनैनि बे माबा मामोनलाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि भट टेकिं सेरेमनियाव एटेन्ड जानो मोननानै माने जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बे जोंनि बे बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसना जे सिस्टेमेटिकेलि माने बर' फिल्मखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बेनो मोनसे माबा आरो जे माने गोदान आफाद दालायनाय प्रत्येक बोसोरनैनि उनाव गोदान आफाद दायो आरो सिस्टेमेटिकलि दायो। बेजोंनो बेबायदि सिस्टेम जि सोलिगासिनो दं बेनो माबा होयो जे जों माने दावगालांगोन आरो बर' माबाया बेयावनो। बेखायनो दिनैनि बे माबायाव भट टेकिं सेरेमनियाव आं माबानानै एटेन्ड जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि खामानि मावना जानो लुबैयो गोदान आफादनि दैदेनगिरिफोर? गोदान आफादाथ' मावनांगोन, गोदान आफादाबो मावनांगोन आरो बे जोंनि महरगिरिफ्राबो गावनि टेलेन्टखौ बेरखांहोनो थाखाय नाजाबाय थानांगोन, जुजिबाय थानांगोन। आप एन्ड डाउनाथ' फैखायो, बिनि गेजेरावनो सेस्था खालामबाय थानांगोन, नाजाबाय थानांगोन। होमबानो बे जोंनि माबाया बर' फिल्म मुलुगा माने जौगालांगोन आरो। बेथ' मोजां, रंजाथाव। एक्सुवेलि आंहा मोनसे खोथाखौ आं सिगांग्रो बुंनानै लानांगोन। आं बेबायदि आफाद सालायथावना मानसि नङामोन। नाथाय आफादा सिगांनिफ्रायनो आंनि जिथु आफादाव गुबुन गुबुन हाबाफारिखौ दैदेननायफोराव हेफाजाब होबोबाय थानाय, खामानि मावबोबाय थानायखौ नुनानै दा बिथांमोना आंनि सायाव आसा फारिदों। दा बे बिथांमोननि आसाखौ आं जाफुंसार होनो थांनायाव आं गोजोननाय मोनदों। जथेस्थ' आं गोजोननाय मोनदों। नोंथांजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोर दं गाहाय नेहाथारखौ लानानै, माखासे सोद्रोमाखौ लानानै दिनै गोदान आफादखौ समायखिरा लाबाय। माबायदि हेफाजाबखौ लुगैयो नोंथाङा नोंथांनि जे कलिग्सफोरनिफ्राय फैबाय थानाय समाव? एक्सुवेलि जिनिसाथ' नों आं हारसिं मावनो होननानै आं हारसिं मावनो हाया। बिथांमोननिफ्राय थोजासे सापर्टखौ नांगोन आरो बिथांमोना जेसेबां आंखौ सापर्ट होगोन आंबो बिथांमोनखौ लानानै खामानि मावनायाव आंबो माने गोबां बिहोमा होनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। गाहाय नेहाथारि हिसाबै सोरखौ होनाय? गाहाय नेहाथारि हिसाबै आगुनि जिथु गाहाय नेहाथारि दंमोन हेलब्रि बर', दा बिथांखौनो जोङो फिन खेबसेबाव आरो बे 3 बोसोरनि थाखाय जोङो फिन खेबसेबाव सेक्रेटारि महरै सायख'बावबाय। बिथाङा जोबोद एक्टिभ आरो बिथाङानो बांसिन गोसो होनानै आंखौ खावलायबाय आरो दिनै बे हाबाफारिखौ दाफुंबाय आरो दिनै आं बिबानखौबो आजावनाय जाबाय। मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।